नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि जांख्रिथाय देरानिफ्राय बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरनाय थाबाय। दा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे प्रेस मिटनि गेजेरजों दे जोंहा मैयासो जानानै थांनाय जे समायसा दे बर' माहारियारि फरायसा आफादनि सेन्ट्रेलनि मानगोनां गाहाय नेहाथारि डक्टर निजोमगोरा ब्रह्म बेजों लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट सन्जय नार्जारी आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट जिल्लानि बर' माहारियारि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि राजेश बिथांमोना बे बर' माहारियारि फरायसा आफादखौ माने हथादै माने जों सावरायाबालानो एबा रिजाइनेसन लेटार होआबालानो बिथांमोना दानि बिटिसि खुंथायनि मानगोनां बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांमोनहा जइन जाहैदों। दा बेवहाय जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा जों गिबियावनो बे बिथांमोननि थांनायाव जों गिबियावनो बेखौसो बुंनो लुबैदों दे नंगौ बिथांमोनहा जेब्ला जाय समावहाय बर' हारिनि गेजेरावहाय गोबां जेंना गोबां खैफोदफोर फैदोंमोन, जाय समावहाय बर' हारिनि गेजेराव जेबो आफादफ्रा जातिनि इसु बुंनो हालामोन, जाय समावहाय बर' हारिनि इन्टेलेक्सुयेल्सफ्रा बबा बेंगा जानानै थानांबायमोन मिथिनानैबो, जाय समावहाय बर' जोहोलावफ्रा फिन खेबसे आर्मि मिलिटारि पुलिसफोरजों हमै हमै सोरबा दंफां सिखावनि नामाव सोरबा मैहुर खालामनायनि मुङावहाय दिनै हमनानै गावथारफिनजानायखौ जों नुनो मोनबायमोन। जाय समावहाय दे जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे बे गावजों गाव माने मोनसे इयुन जेनेबा थांनानै थानायनि जाय मोनसे सिमां आलादा रायजो सोरजिनाया जोबनानै थांबायमोन, बे थिग समावनो जों गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा बेसेबां दानि रोंगौथि गोनां गोरों गोरों सेंग्राफ्रा जोङो जयै सावरायलायनानै बे गोदान मोनसे बर' माहारियारि फरायसा आफाद दानानै जातिनि फिन खेबसे सोमावसारफिननायनि जे सिमांखौ जों सुजुदोंमोन, जातिनि जि मोनसे माने आद्रा थानाय सिमां आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि बेखौ जों लांफिननो थाखाय जों जानजि खाफ्रादोंमोन। बर' माहारियारि फरायसा आफादखौ मैयानि समावहाय नागारनानै दानि सोलिबाय थानाय बिटिआर खुंथायनि गोहो इउपिपिएल पार्टियाव जइन जाबाय बिथांमोनखौ आङो दसे सम बिथांमोना गावसिनि बेसेन गोसा समखौ जातिनि थाखाय बावसोमनायनि थाखाय आं बिथांमोनखौ गोसो गुवारै आंनि अननाय आरो हामलायनायखौ बावहरनाय थागोरो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै। आरो नैथियावहाय बे जाय बिथांमोना जातिखौ सिबिनो एबा जातिनि खैफोद जातिनि अलखदावहाय गसंनो थाखाय गावसोरखौनो बावसोमदोंमोन, जाय समावहाय जों मिथिगौ दे दिनैनि जि मोनसे थासारि बर'नि बे थासारिया जोंनि बर'फोरनि राजनितिक अधिकार खुंथायखौ जे जों गोमानायखौ नुदोंमोन आरो दिनै जे समावहाय दिनै बर'फ्रा जे मोनसे फिसा बिटिसि खुंथाय जे गावनि निजे खुंथाय सेल्फ रुल बिनि गोहो आरो बोलोखौ दिनै स्टेटआ लांफिननायखौ जों नुनो मोनदोंमोन। आरो जाय समावहाय दानि माने जे जोंहा बिटिसिआ मोनसे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड साख्रि होनायनि जि मोनसे मोन्थाय दंमोन, बेबो दिनै बोसोरब्रैनि गेजेराव दिनै मोनसेबो जाफुंसारनायखौ नुवाखैमोन। जाय समाव बिथांमोना जि स्टेन्ड जानानै जातिनि थाखाय एबा जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै आरो जोलैसाफोरनि थाखाय स्टेन्ड जानानै खामानि मावलांनांगौमोन, जातिनि इयुनखौ बिथांमोना दिनै बासायनांगौमोन, बे समाव बिथांमोना दिनै मेंनानै एबा दिनै जेननानै एबा दिनै बिथांमोना दिनै गावसोरखौनो सारेन्डार खालामहैनाय एबा गावसोरखौनो गुबुननो दिनै गथायनानै हैनायखौ जों दिनै दुखु मोनदों। आरो बेवहाय जोंल' नङा, जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मोनसे थांखि, जि मोनसे प्रिन्सिपल्स एन्ड आइडिय'लजि सान्थौ आरो सानस्रिया गासिबो बर' हारिखौ
दिनैहाय बिथांमोननि जि लुबैनाय बिथांमोननि जि आद्रा थानाय सिमां आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जाफुंसार होनायनि जि मोनसे जोङो जि बिथांमोना जि सिमां सुजुदों बेखौबो बिथांमोना दिनै असनमान एबा बिथांमोना बेखौबो दिनै माने नंखाय एबा फोथाय खेबस' खालामनानै थांनायखौ जों नुनो मोनदों। दा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा नंगौ दे जों गिबि स्टार्टिंनिफ्रायनो जोंनो दिनै लाथिख'निफ्राय जोंनो आफादखौ दानानै जोंनो दिनै खस्थ'नि गेजेरजों जाय समावहाय जोंहा दिनै माने बर'फ्रा थाखा फैसा थाइसेबो गैलिया सोरबा बिजनेसमेनफ्राबो दिनै बिजनेस मावनायनि खाबुखौ मोनलिया दिनै सोरबा बिल मोननांगौ जोंनि बर' बिजनेसमेनफ्राबो दिनै बिटिसिनिफ्राय बिल मोनलिया सोरबा दिनै साख्रि आवला बिथांमोनाबो दिनै थार्द ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि मावनायफ्राबो नांगौखिनि दिनै बेथन मोनलिया दिनैहाय मावनाय बिथांमोना दिनै थाइसे बेथन मोनलिया जाय बेफोरबायदि मोनसे अलखद समावहाय जोङो स्टेन्ड जानानै जों दिनै खामानि मावलांनांगौमोन जाय रायजो राजाफ्रा जोंनि सायाव मोनसे बिसास जोंनि सायाव मोनसे फोथायनाय जोंनि सायाव मोनसे आसा बेखौ दिनै बिथांमोना नेवसिनानै गावनि बेक्ति सार्थनि थाखाय गावसोरनि बेक्ति सेल्फ इन्ट्रेस्टनि थाखाय दिनै मोनसे गोथार आफादखौ नागारनानै मोनसे गावसोरखौनो दिनै दावहाथिलिनिफ्राय दिनै एरायनानै दिनै थांनायखौ दिनै जों नुनो मोनदों एबा रायजो राजाफ्रा बेफोरखौ बिथांमोना दिनै दुखु मोनदों। दा नंगौ गमामायैनो बे जोंनि बे बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मोनसे दावहाथिलियावहाय आगान सुरनायाव गोबां खैफोद खैदान जों मोनदों निस्सय नंगौ दिनैहाय जोंहा दिनै बे BoNSUनि दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनै नंगौ स्टार्टिंनिफ्रायनो फोजोबस्रांनाय नाख्रेबनो नागिरनायनि जि एन्टि ट्राइबेलफोरनि पलिसि दिनै असमिया मेलेमजिबि बिथांमोननि जि स्ट्रेटेजि पलिसि बिथांमोना दिनै जाय आफादानो बर'फोरनि थाखाय आलादा रायजो बिदों एबा बिगोन बेखौ फोजोबस्रांनायनि जि बिथांमोननि षड्यन्त्र बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामबाय थादों नाथाय बिथांमोना दिनै गावसोर डाइरेक्टलि हायैनि थाखाय जोंनि दिनै बर'फोरनि दैदेनगिरि एबा बुंनो थाङोब्ला दिनै दानि बिटिसिनि पावाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ इउटिलाइज एबा बाहायनानै पुलिस प्रशासनखौ बाहायनानै सिगि सग' खालामनानैब्लाबो मेन्टेल टर्चार होनानैब्लाबो जोंनि BoNSUनि सेंग्राफोरखौ मालाबा दैखोनाय मालाबा थानायाव लेंहरनानै मेन्टेलि टर्चार खालामनायखौ जों नुबाय थादों। थेवब्लाबो बर' माहारियारि फरायसा आफादा गावनि जि मोनसे थांखिखौ जों होसोनायाव दिनै जों मेंनानै थायाखै जे जोंनि थांखिखौ जों होसोलांबाय थादों आरो दिनैहाय जोंनि बर' माहारियारि फरायसा बिथांमोनखौ दिनै जोंनि मानगोनां बिटिआरनि CM बिथाङा प्रमद बर' बिथाङा दिनै थाखा फैसा जासिनानै एबा थाखा फैसानि माने डिसकासन खालामनानै पलिसि खालामनानै BoNSUनि सेंग्राफोरखौ लांबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बेल' नङा बिथांमोनखौ पुलिस प्रशासननि थ्रुयै मानगोनां बिथांमोनहा दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ बाहायनानै जोंनि सेंग्राफोरखौ थिखोनाय मेन्टेलि हेरेसमेन्ट होनायखौ जों नुनो मोनदों।